बयबो नेनानै दङ थाख्लायनि हमजानायनि खौरां आरो आं बेखौ मिथिगौ नैबे भिडिअ अटोमेटिकेलि भाइरालबो जाखागोन मानो होनब्ला गोबाङा सैथोआ माब्रै जाखो माब्रै हमजाखो खायफा आसुरित मोनदों खायफा सिगांनिफ्रायनो एसे खोनादों थ' बेफोरबायदि गोबाङा सोंहरदों आंनाव फन खालामदों खायफा रेकर्ड खालामनो एमजेआ मा होनो बेफोरबायदि थ' जेसेबां हायो आंनि बे भिडिअ आंनिफ्राय फंनैसो बुंनो नाजागोन गोबाङा सोंहरनायलाय दा आं सानदों बे बाथ्राखौ आं बुंबा साबसिन जागोन ना सोरबा बैनि न'खरनिया सोरबा वाइफआ बुंबा साबसिन जागोन दा खोथाया जाहैबाय बिथां थाख्लाय सारनि बिथांजोंथ' मालाबा आंखौबो क्ल'ज नुयो नालाय अबा आर्टिस्ट प्रग्राम जा मा जा आं थाङो बाहागो लायो लोगो मोनो आरो बिथाङा जेब्ला शर्ट मुभि मोनसे बानायदोंमोन आंजों नोंथांमोना नुखादों गोबाङा थ' बिदिनो मोजाङै सिनायलायो नाथाय सबसे पेहेले ना मा होनगोन बेखौहाय गासैनिबो सिगां हिन्दीसो थांफ्लांलांबाय सरि माने जायनाखि जोंहा बड'लेण्ड बुब्लियाव बा आं बड'लेण्ड बुब्लिनि निउसखौल' नायदों दे दासिमबो रावनिखौबो आं जेबो आपडेट नायाखै मानो होनोब्ला माखासे मानि खौरांखौ आं मिथिनानै दंखायो बे बोरैहाय मोनसे समाव असि साराबो आंखौ लेंहरनानै माने बिथांनि दायफोरखौ बिदि माने दायखौथ' खिथाजोबाखै बियो थाख्लायखौ जास्ट फन बुनो होनाय आं मिथिखानाय फन बुदोंमोन नाथाय आंनिफ्राय बेनाव मोनसेबो फन नाङाखै मेबि बै टाइमावहाय बे आंनि फनखौ रिसिभ खालामोमोनब्ला बे फैगौमोन बेबायदि खिन्थु फन नाङाखै बेनाव मोनसेबो थ' बै समनिफ्रायनो नागिरगासिनो दंखायो आरो बे केसा दानि नङा 2022 निफ्रायनो जादोंदां आंनि आन्दाजाव मानो होनोब्ला न'खरनि माखासे फोरमायनाय मानाय आरो मोनसे साननो गोनां बाथ्रा आं फोरमायगासिनो दं ससे र' बे समावहाय दे चेनेला नैबे फिसाना जायफ्रा गोदान साबस्क्राइब खालामनो हागोन आपडेटखौ मोनबाय थानो हागोन नैबेवहाय आंना बेयाव प्रब्लेम जालाबायगासिनो दङ नैबेवहाय आपडेट मोनबाय थानो हागोन जायफ्रा आपडेट मोनबाय थानो साबस्क्राइब खालामनो हागोन गोसो गुदुंफ्रा मानो होनब्ला बे आपडेटआ दासिमाव जोबखानाय नङा बिराद गोलाव बुंबाबो जोबजोबनाय नङा खोथाया बेनि सिगां आं बुंनो गोसो जानाया बेसो बड'लेण्ड बुब्लिनो मा होनो आं नायनानै नुबाय आंथ' हमनानै लाबावबाय दे बुंबाय आं जेनेबासो दै आं नोंथारगौ होनाखै थाख्लाया बा सोरबा गाज्रि खिन्थु बे गाज्रिखौ लानानै जे हल आर्टिस्टफोरखौ दस होनाय बायदि बड'लेण्ड बुब्लियाव सोर निउस इडिट खालामग्रा बेलाय बुंजोब्बाय बर' हारिनि आर्टिस्ट लाइनखौनो गासिखौबो गाज्रियाव लांफाजोबनाय जाबाय बाव आं दुखु मोनदों आरो नैबाव नांदों एसे आंना मा बर' हारिनि मोजांनि थाखाय खौरां फोसावग्राबा बोरैहाय नांबां जाबां आबां जाबां बुंलाबायबानो खोथाया जायाना नोंगौ मिथिया नङा मिथिया आं दा माखासे लोगो हमैनोबो मोनाखै आं माखासे सावरायनानै दा मिथिदों थाख्लायनि रेकर्डआबो दं आंनाव सावरायनायफ्रा थाख्लायनि फिसाला आरो एक्सन डाइरेक्टर सोमखोर बिथांमोनखौबो पुलिसफ्रा थिखांनानै लांदोंमोन नामा थिखांनानै लांनानै बुहैदों होननायबो आं खोनादों बिनि एगेन्स्टआव दा आर्टिस्टनि आरो सोरबा आर्टिस्टनि ओमफ्राय सोर होनबावदोंमोनथाय रेकर्डआव दंसै बिसोर पुलिसनि एगेन्स्टआव केस होदों जाहैदों दा थाख्लाया गोबाव समनिफ्रायनो बेल नागिरनानै दङखौ आंबो मिथिबायमोन पुलिसफोर सोंनाय मानाय न'खरनिफ्राय आं मिथिजोब्बाय आरो मोनसे बाथ्राखौबो आं मिथिगौ जाय केसाव हमजादों बियो पुलिसा बेखौ डाइरेक्ट थांनानै हमहैयाखै बियो फिसालाखौ आरो सोरखौबा लाबोनायनि थाखाय गावनो सारेन्डार जाफैदों होननानैसो आं दा मिथिनो मोन्दों फन अभार फननि गेजेरजों दा दाय दंमारोना गैमारा दाया बिनिमार नामा मानसिफ्राथ' गोबाङा दा सानखागोन आं बाव नंगौ नङा बेखौबो बिजिरनो फैयाखै आं बिजिरगिरि नङा आयेना बिजिरगोन दायो दा बेयाव गोबाङा बुंनो हागौ गुन्दाखामोन रलावनो फिल्मावनो ओंखायनो बिदि गुन्दा बायदि आंजों जेब्ला बियो मोनसे समावहाय डिसेम्बर जानुवारिमोन दा जेब्ला जोंना उदालगुरियाव सभा जायो अब्ला बावबो थांनायाव बियो स्टेजावहाय स्पिच होनायाव एसे बुंखादों गोबां मानसिया खोनादोंदां एसे प्रब्लेम जानानै दं बिदि पुलिसनि केस बिदि फान्दाय जादों होननानै बिथाङा बुंदोंमोन बै समाव दा बे खेथ्रआवहाय मोनसे समाव जाय सिख्लासा आं बेखौबो खबरखौ मोनबाय दै खबरखौ मोनदों बे जाहैबाय जाय सिख्लासा गाज्रि खालामजादों होनदों बे मोनसे समाव गाबै माने थाख्लाया भिडिअ बानायदोंमोन आंखौ मालाबा बे भिडिअखौ नांगौ जानो हागौ आं गावखौनो गथायनानै लाहैयोबा पुलिसनो हमजायोब्ला बे भिडिअखौ हगारबो होनदोंमोन बिथाङा मोनसे समाव ओमफ्राय गोबाव सम आं बिनिफ्राय कन्टेक्ट गैया ओमफ्राय उनावहाय बुंहरफिनदों बिथाङा बे भिडिअखौ दानफिनदो हगारनांला होननानै बिथाङा गाबै बुंदोंमोन जे माखासे इन्टारनेल खोथाफोर दं दे प्रमद सारखौबो आं गाबै माने प्रमद सारखौबो आं खावलायहैदोंमोन किसुमान लिडारफोर लरेन्स सारखौबो आं खावलायहैदोंमोन बिसोरो गावसोरजों गावसोरनो
माने थाख्लायाबो सासे पुलिस नालाय आं पुलिसनि जायजों जादों बिनि नामखौ लाला बै पुलिसजों एसे गेंग्रें गुंग्रें जानायाव बेफोरबायदि फान्दायदों आंखौ होननानै बिथाङा बुंदों बे खोथाफोरखौ लानानै आं माखासे खोथाफोरखौ लानानै प्रमद सारनावबो कमप्लेन हैखांखाबाय आरो लरेन्स इस्लारि सारनावबो आं बुंहैखाबाय बैसोर आंखौहाय जाय बेफोरबायदि नारसिनगासिनो दं पुलिस लोगोआनो बिसोरनि एगेन्सि बुंदोंमोन नाथाय बिसोर एक्सन लानो हायाखै गाबै गाबै बुंदोंमोन बे भिडिअ बियो आं दानबाय बे दाननो होनायखाय आं लायाखैमोन थ' खोथाया जाहैबाय हिन्जावाबो थाख्लाय सारनि वाइफआबो मोजाङै मिथिजोबगोन बेफोरखौहाय दा जों मिथिनो मोनबोनायाव जिखिनि आरो जाय केस उकिला लादोंमोन बै समावबो आं माखासे समावहाय उकिलफोरजों लोगो मोनफादों बावहाय बै जाय हिन्जावसाजोंहाय नाम होजादों उन्दै बैसोनि हिन्जावसाखौ जिनाहारि खालामदों होननानै डाइरेक्ट निउसफ्राव फोसावलाबायगासिनो दं नाथाय सैथोथिथारा मामोन बेखौथ' गोबाङा फोथायनो नङा नाथाय गोबाङा जायफ्रा मिथिथारा सैथोथिथारखौ मिथियालासिनो गोबां बायदिसिना बुंगासिनो दं जिनाहारि खालामदों मादों बेफोरबायदि नाथाय हिन्जावसानि न'खरनियाबो आं लोगो मोनदोंमोन दा बिसोरो मा बुङा मिथिया खिन्थु उकिलफ्राबो बेखौहाय साखि होनो रोंगोन बिसोरो फैदोंमोन आरो फैनानैहाय सिगनेचार होनानै गालांदों नोंगौ मोनसे समावहाय पुलिसा बै हिन्जावसाया हमजानायाव उन्दै हिन्जावसाया हमजानायावहाय नोंगौ बे गाज्रि लाइनाव थांदोंमोन उइथ माइ कनसेन्ट आंनि गोसो जानानै आं थांखायो होननानै जेरै माखासे हटेलनिबो नाम लादों आं दायो लाला माखासे हटेलनि मेनेजारफ्राबो हमजाखादों उइथ माइ कनसेन्ट आंनि गोसो जानानै आं थांदों होननानै स्टेटमेन्टआव लिरनाय दं हिन्जावसाना नाथाय हिन्जावसानि बैसोआ उन्दै जाय बैसो उन्दैजों जिनाहारियाव थाङोबा आरो बे पक्स'याव थाङो केसा आरो बै केसा डेन्जार बुस्थु दा बेनिखायनो मा जाबाय हिन्जावसाया नाम मेनसन खालामनाय दं जायजों थांमारदोंमोन बैसिनि नामा खायफाना दङ नाथाय बिसोरखौबो पुलिसा मोनाखै दां दासिमबो आरो बेयावहाय आं थाख्लायखौबो सिनाय बेफोरबायदि नाम लिरदेरनाय लानाय दं आरोना दा थाख्लायानो आंखौ खालामथारदों बा बिदि माबा मोनसे प्रुफ रेकर्ड दं गैया आं बेखौ मिथिया खिन्थु गाव फोरमायनाय बायदिब्लालाय जेबो गैया बिथांमोननि न'खरनिया फोरमायनाय बायदिब्ला दा बेनोल' किसुमाना गावसिनि मानसियानो ड्रेस गानग्रा मानसियानो माने फान्दायनो नाम जादाखा नालाय बे सेस्था लानानै बेफोरबायदि खालामदों होननानै बिथाङा बुंदों आरोना बै हिन्जावसा जायखौ खालामदों होननानै मुं होजानाय बिनि बिमा ओमफ्राय बिब'मोनदां ओमफ्राय सोरबा फैफादेरदोंमोन कर्टआव फैनानै उकिलफ्राबो गोसोआव थागोन स्टेटमेन्टबो होनो रोंगोन माने बे नङा होननानै साइनबो होनानै गालांखाबाय थाख्लाया नङामोन बिदि होननानै अब्लाबो आयेनाथ' आयेनानो ना कर्टआसो बिजिरबाय थायो अब्लाबो बेल मोनगौबा बिथाङा साइड जानानै दंबाय थायोमोनदां आंनि आन्दाजाव ओमफ्राय पुलिसाथ' गावसिनि दायथ'खाना गोबाव समनिफ्रायनो डिउटियाव गैया थाख्लाया आरो बेहाबो ओरैनो बदनामल' सासपेक्ट होजानानै बिदि माबायोबाथ' बे खारखुमानानै थाबाय थाखानांगोन जेब्लासिम बेल मोना थ' बेबायदि माखासे बेफोरबायदि खेथ्र'आवहाय दंखुमाबाय थायोमोनदां साइडआव कन्टेक्ट गैया गोबाव सम दा बिनि थाखायनो दिनैनि दिनावहाय नैबे फिसाला आरो जोंहा एक्सन डाइरेक्टर सोमखोरमोनखौ लांनानै गावनो सारेन्डार जाहैदों होननानै दायो फोरमायहरदों दा खोथाया जाहैबाय गुबुन निउसफ्रा गोबां दामलाबायगासिनो दं नाथाय रियेलिटि खोथाया मा बे बिजिरनो थाङोबा गोबाव सम नांबावगोन आरो बेखौ थाबैनो सैथो फैखागोन जुदि प्रुफ दङबाथ' दायनिगिरिबा हमजागोन खिन्थु दायनिगिरि नङाबा प्रुफ गैयाबाथ' आयेनाथ' प्रुफखौसो नागिरो नालाय ओरैनो नाम बुं लालाबायबाल'थ' जाया दा नुलांसिगोन माबायदि जायो आरो आपडेट्स लाबोबावनो नाजागोन आं चेनेलाव जायफ्रा गोदान बेवहाय साबस्क्राइब नटिफिकेसन अन खालामनानै लाखादो आं आपडेट लाबोबाय थागोन बे आपडेटआ माब्रै मुं खरा नालाय बदनाम खालामनो नाजानानै बिदि खालामदों बेबायदि न'खरनि फोरमायनाय बायदिब्लाबो आरो बै हिन्जावसानियाबो स्टेटमेन्ट होफैखानाय हिन्जावसायाथ' गथ' नालाय मोनसे NGO आखायाव लानानै दोनदों दा न'खरनिया थाख्लाय नङा होननानै स्टेटमेन्ट होफैखानायमोन अब्ला नोंथांमोना मा सानो एसे बुंनानै दोनलाय आं हिट होनानै दोनखाबाय दे थ' बेबायदि आरोना नेक्स्ट भिडिअ आं एक्सप्लेन खालामगोन मोजाङै